Hello everyone, welcome back to my Mediyon Borgoary YouTube channel. आंनि चेनेलाव नोंथांमोन गासिखौबो बरायबाय। ओमफ्राय नै जोङो दा शुटिं लानो थाखाय रेडि जागासिनो, मेकआप खालामदों। ओमफ्राय आङो मार्लिनजों मेकआप खालामजादों। मेकआप खालामजानो मोनफेराखैमोन माने आं मेकआप खालामजानो लुगैदों माने मालायफोरजों आंबो खालामबाय थानानै मालायफोरजों खालामनो लुगैजादों। ओमफ्राय दा एक्टर दं आदा सिद्धार्थ, एक्ट्रेसआव दं ग्रेस्मि, ओमफ्राय क'आव दं आं, ओमफ्राय सासे आगै नामखौ आं मिन्थिया। भिडिअ'आव नायबा मोनसिगोन आरो। आङो दा देलायखांबाय, देलायखांनाय अलरेडि ग्रेस्मि आरो फैलाय नै बिथाङाबो दिनैनि एक्ट्रेसआ बेनो आदा सिद्धार्थ। हेलौ माबोरै दं? subscribe yes लोगो हमजाबाय जों। नों गंसे नोंनि चेनेल मोजांखौ खोन्था लानो हायो। आंनि चेनेला एनजि प्रडाक्शनावहाय निउ मिउजिक भिडिअ नुनो मोनगोन आरो सब्सक्राइब लाइक शेयर एनजि प्रडाक्शन प्लिज गाइस। मेकआप होबा गरम मोनो। नंगौ नामा? हाव मोनो मोखांखौ। माबा होथेजोबनाय जायो जि गुदुंफोरखौ मोखांनि बे बार माबा मा होननांगौथाय बुंनो रोंला जिखुनु जा। आसुफ्रा खालामफ्लांबायलै खाजिनाय जाबाय। नङाबा ओरै नांदों। नङा सिनसो आरो मोनसे। Cut. Bye. नै ओमफ्राय मा होनो बे दिना हलिनि दिनमोन जों शुटिं लानाय समा। ओमफ्राय हलि गेलेनायखायनो आङो हलि गेलेनायखौ भिडिअखौ एसे लाबाय आरोना। बे माने माबाखौ भिडिअआ रिलिज जाथ'यैखाय आङो मेकिंसखौ हगारनाय जायाखैमोन आरोना। ओंखायनो नै दा माबादो आरो हलि गेलेनाय समावनो लादोंमोन। नै बार नायलाय हा आदा लेखाना शुटिं लानो फैबाय दाना अखा जाना होबाय। जि गाज्रि नुबाय। गरमनिसो हादों। औ बांद्राय गरम जाबा बुखायोना। सफैलायबाय नै बेयाव। नैबाव थानानै फट' लाबा बिराद मोजां नुयो। अबाव? नैबाव थानानै लाबा। नों थगायाखै? आं मानो थगायनो? मालाय बेहाबो भिडिअ लासोगासिनो। आं दा जों आयौ माबेयो बाव फैनानै एसे शुट लानो नागिरबावदों। ओमफ्राय ड्रेस चेन्ज खालामदों माने। ओमफ्राय बेखौ जों दसे सम नेथ'बाय। आंनाव नांगौबा ड्रेस चेन्ज खालामनायनि उनाव लानोसै शुटखौ। माबोरैबा जागोन मिथिला। आयौ माबायदि ada ini direction hijau ya. एसे एडभान्स होनांगोन नोङो। दाखालि आं फैबा बेयाव ओरैबादि बिबार गोजामोन।
दा मोनसे बिबारखौ नुवालाय नुयो मोनसेबो नुयो माने मोननै मोनथाम नुगोन आरो नै बेफोरबायदि हाग्राबो गैयामोन दाखालि एकदम नै बेफोरबायदि बिबार गोजाखामोन आं दाखालि आयौ खोरोमसोबालै ओमफ्राय नै मोनसे खोथा आं बुंनो जै जुदि फेमास जानो गोसो दङबा बर'फोरनि गेजेराव जोखो जोखो बयजोंबो रायजानो गोसोबा नै बेयाव गाखोनानै फट' लाबानो जाबाय आरो होमबानो नों लासैनो फेमास जाबायबो दा शुट लायै लायै फैबाय अखाबो हादों एसे ओमफ्राय आयौ ओंखाम जानो रेडि जाबाय नेदों माने सफैबायानो ओंखाम जानो मा मोनजाग्रोदों नों दाउ बेदरखौ नागिरनानै मोननाय नङा ओमफ्राय अमा बेदर दाउ बेदर थाइगिरसिनो आरे आरे बाट नों आं नोंनाव मा जादों होनना कुइसन खालामदोंमोन जानो लुबैदों आंना आफुजा सारप्राइज होफैदों जोंनो मालाय फैनानै आफुजे आयौ खोनाबावा आयौ नोंसोर बे खनावसो सानै जालाय मारै खोमानो मोनबाय आरो बेखौ ला आदा सिटारनि खस्थ' खालामजायो बेस्रा बन्द' गोरलैया हाथाय गोमो सेंना आयु Woi, ada apa memang? ओमफ्राय नै दा इभिनिं जाबाय शुटबो लागासिनो शपिं खालामनानै फैदोंमोन ओमफ्राय बे आरो सिद्धार्थ मा दं नों आंखौ मानो गारनानै थांनाय फर्स्ट यहाँ क्या है नहीं यो बहुत डेन्जरस है मा शॉपिंग दिस इज डेन्जरस अब बुंनो हाया मानो गारनानै थांनाय आंखौ किसको क्या पूछूं मैं गाइस नङा नों आंखौ मानो गारनानै थांनाय बाइकनिफ्राय बेनिफ्राय आंखौ मानो गारनानै थाङो ओ बैठ ना लेके जाता हूं ना तुझे मैं ऐसा नहीं शूटिंग होने का था हैंडसम नहीं एब्सोल्युटली यू आर वेरी क्या बोल रहे हो यस ये मैन I'm handsome यस enggak it means Boro boy Boro handsome yes Boro sengrang yes ओमफ्राय नै फैनानै आंबो दा देलायखांबाय देलायखांनानै दा शुट लानो जागायजेननोसै जोंनाव माने दिनै आं हारसिं देलायनो लाबाय मार्लिना हेल्प खालामबाय आरो ओरैबायदि दंजोबो नै गुस्लाया नायलाय सानैजों बेसेबा एखे माने मेकआप आर्टिस्ट सानैबो ओमफ्राय बे आर्टिस्ट नङा आरो दिनैनि थाखाय खिन्थु बे एक्ट्रेसखा अ सना होननायनि एक्ट्रेस बेयो नायनो गोसोबा ओमफ्राय नै केक मोनजादों जोंहा दिनै केक जाग्रोनोलै आङो बै सासेया लोदोआ लुबैगासिनो आयु एथ' मोजां माबानायाव
Oh, bidinan dulu. Bidinan dulu makanan. Oh. Action. Go. Let's go. Action go. Ada yang mau dulu. Mana dulu? Ini dia. Một đứa con chị. Balu kesamar. Finally, जोंनि shoot खत्म. अभी मेरा shoot खत्म हो गया. बेखौ हमथाना हो आंनो. बे सोर आंखौ सोर दांदों मोदोमाव? नै एसे इउनिफर्म मेकआप आर्टिस्टनि इउनिफर्म. नों अबाव दं? Ayo, mas. Yo, what's up?